खुलुमबाय लोगोसे आंनि बड' एजुकेशन 19 चेनेलाव बरायनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान जीके सोंनायजों लोगोसे फिननाय लाबोलायबाय आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन सोंथिखौ जागायनायनि सिगां आं मोनसे फोसावथाय होनो सिगांदों बेनो जाबाय आं गोदानै मोनसे इउट्युब चेनेल खुलिबावदों लोगोफोर बेनो जाबाय बर' हेडलाइन आपडेट आसा खालामो नोंथांमोना निश्चय बे गोदान चेनेलखौबो सापर्ट खालामगोन लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होना होगोन आरो जुदि नोंथाङा दिनैसो गोदानै बे चेनेलाव हाबदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां बिदिब्ला जागायनोसै Question number 1 सोरनि जोनोम सानखौ इंजीनियर्स डे महरै फालिनाय जायो फिननाय एम विश्वेश्वराया बेखौ बोसोरफ्रोमबो 15 सेप्टेम्बराव फालिनाय जायो नोंथांमोना इम्पोर्टेन्ट डेजफोरनि सोमोन्दै मोजाङै फरायना लानाया गाहामथार क्वेश्चन नम्बर 2 गाहायनि बबे मोनसे दैमाया आरबियान लैथोआव गोग्लैहैदों अब्ला फिननाया जागोन ऑप्शन नम्बर ए माही नोंथांमोना मिथिगौ ना बे माही दैमाया बबेयाव दङ बे माही दैमाया मध्य प्रदेशआव दङ क्वेश्चन नम्बर 3 लोसर फेस्टिवलआ मा हारिनि सुबुंफोरनि रंजाथाय फोरबो अब्ला फिननाया जागोन ऑप्शन नम्बर डी मोनपा ट्राइबा अरुणाचल प्रदेशनि क्वेश्चन नम्बर 4 ब्रिटिश पार्लियामेन्टआव सोद्रोमा जानो हानाय भारतनि गिबिसिन सुबुङा सोरमोन अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन मा ऑप्शन नम्बर बी दादाभाई नौरोजी नोंथांमोना मिथिगौ ना 1892 आव बियो ब्रिटिश पार्लियामेन्टआव गिबिसिन भारतीय एमपि जानो हादोंमोन दादाभाई नौरोजी बिथांखौ द ग्रेट ओल्ड मैन अफ इंडिया होननानै मिथिनाय जायो बेखौ गोसोआव लानाया गाहामथार क्वेश्चन नम्बर 5 गाहायनि बबे मोनसे मोसानाया मध्य प्रदेशनि मोसानाय फिननाय ऑप्शन नम्बर डी मासा नोंथांमोनहा भारतनि फल्क डान्स आरो क्लासिकेल डान्सनि सोमोन्दै मोजाङै फरायना लाथार मानोना मोनसे नङा मोनसे फैखाथारगोन क्वेश्चन नम्बर 6 दाना नान्दाखौ फेजेनखांनायनि उनाव मौर्य डायनास्टिखौ सोर गायसनदोंमोन फिननाया जागोन ऑप्शन नम्बर डी चंद्रगुप्ता क्वेश्चन नम्बर 7 ओएबारा मानि एसआई सानगुदि फिननाय ऑप्शन नम्बर बी मैग्नेटिक फ्लुक्स क्वेश्चन नम्बर 8 स्किमनि मिथिंगायारि समायना नुथायखौ फोरमायनाय स्किमनि फोल्क सं मेथाइया मा फिननाया जागोन ऑप्शन नम्बर ए गा टू खिट क्वेश्चन नम्बर 9 गाहायनि बबे मोनसे इउनियन टेरिटरिसआ भारतआव पार्शियल स्टेटहुड होनजादों फिननाय ऑप्शन नम्बर डी पन्डुचेरी गोसोआव ला भारतआव गासै इउनियन टेरिटरिस दं मोन 8 बे मोन 8 इउनियन टेरिटरिसफोरा जाबाय मा आन्डामान एन्ड निकोबार आइलेन्ड्स चंडीगढ़ दादरा एंड नगर हवेली एंड दामन एंड दिउ दिल्ली जम्मू एंड काश्मीर लद्दाख लक्षद्वीप पन्डुचेरी आरो पार्शियल स्टेटहुड स्टेटास मोननाय यूटी यूनियन टेरिटरिसफोरा जाबाय दिल्ली पान्डुचेरी जम्मू एंड काश्मीर क्वेश्चन नम्बर 10 malaria आरो काला आजारा मानि जाहोनाव जायो फिननाय ऑप्शन नम्बर सी प्रोटोजोआ malaria आरो काला आजारा प्रोटोजोआनि जाहोनाव जायो नोंथांमोनहा बेराम आरो जिउसानि सोमोन्दै मोजाङै फरायना लानाया गाहाम क्वेश्चन नम्बर 11 टर्शियारी सेक्टरखौ गुबुन मा होननानै मिथिनाय जायो सो फिननाया जागोन मा सर्विस सेक्टर ऑप्शन नम्बर ए क्वेश्चन नम्बर 12 बीबी का मकबरा थम्बआ बबे जायगायाव दङ अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नम्बर बी औरंगाबाद महाराष्ट्र
Question number 13. भारतनि बबे दफाया भारतारि नोगोरारिफोरनो Rights to Freedom of Religion खौ होयो? अब्ला बेनि करेक्ट आन्सारा जागोन मा? Option number B, Article 25. Question number 14. मोनसे आबादनि खामानिखौ मावनायाव नांनायनि बारा मानसि लागायना होनानै मावनाय जायोब्ला बे खामानिया मा रोखोमनि बेकारनि जेंना जायो? फिननाय Option number A, महर सोलायनाय बेकार. Question number 15. Sandstone आ मा रोखोमनि अन्थाइ? फिननाय Option number B, sedimentary rock. Question number 16. बबे मोनसे दालाङा आसामाव डिब्रुगड़खौ अरुणाचल प्रदेशआव पासीघाटजों फोनांजाबो? फिननाय Option number B, बगीबिल. गोसोआव ला, बगीबिल ब्रिजआनो भारतनि गोलावसिन रेल काम रड ब्रिज आरो एसियानि नैथि. बगीबिल ब्रिजआ ब्रह्मपुत्र रिभारनि सायाव लुजानाय. बेनि टटेल लावथाइया जाबाय 4.94 किल'मिटार. Question number 17. रायथाइयारि खान्थिखौ सोर सिनायथि होदोंमोन? फिननाय Option number C, थमास मुनर. Question number 18. बान्दिपुर नेशनेल पार्कआ बबेयाव दङ? फिननाय Option number A, कर्नाटका. Question number 19. लाइट इयारआ माजों सोमोन्दो दं? फिननाय Option number B, डिस्टेंस. Question number 20. भाइरासनि सोमोन्दै फरायसंनायखौ मा बुङो? फिननाय Option number D, भाइरोलॉजी. गोजोन्थों.